खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि बे बाराव BTR नि आइजोफोरा जौगासारनायनि लामायाव प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों BTR नि रोजा रोजा आइजोफोरा जौगाखांनायनि लामाजों बे बाराव आइजोफोरखौ रांखान्थि बिथिंजों गोख्रों खालामनो थांखि लादों प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा थिग बेफोरबायदिनो BTR सरकारा दिनै माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों मोन 519 सेल्फ हेल्प ग्रुपनो मिनि राइस मिल राननानै होदों दिनै गिबि खेबनि थाखाय क'क्राझार थिथागुरि डेभलपमेन्ट ब्लकआव क'क्राझार जिल्लानि मोन 49 सेल्फ हेल्प ग्रुपनो मिनि राइस मिल राननानै होदों बे हाबाफारियाव BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीजों लोगोसे थिथागुरिनि BDO प्रकाश चन्द्र चन्द आरो बिथांमोनजों लोगोसे थिथागुरि ब्लक सालाखाथि ब्लक बावखुंग्रि ब्लकनि TCLCC नि मासिगिरि बिथांमोन आरो देबरगाव ब्लक UPPL नि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि गोबां आइजोफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे हाबाफारियाव BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै दिनै जों गोजोननाय मोनदों जे जोंनि BTR ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिभिन्न आसनि जों होनो ओंखारबाय थादोंमोन इतिमধ্যে माइनाव सोरां बिथांखिनि जरियते प्राय 6000टा सेल्फ हेल्प ग्रुपनो दाहालागै 6000 माने एबार 6000 होगोन आरो इतिमধ্যে 3000 होखांबाय जों 9000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25000 कोटी रांनि चेक होनाय खामानिया जाबाय दिनै जों दुलाराय BTR ओनसोलाव प्राय 500निख्रुइ एसे बारा मिनि राइस मिल होनायनि हाबाफारि लादों बिदिनो दिनै प्रथमबार क'क्राझार जिल्लानि थिथागुरि ब्लकआव होनाय जाबाय आरो बे ब्लकनि सिङाव दिनै गासै 42 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों मिनि राइस मिल होनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे राइस मिलखौ बिथांमोना ओरैनो जास्ट लांनानै गारसोना दोनालासिनो बेखौ जाहाथे भारा होनानै सेल्फ हेल्प ग्रुपनि फान्ड पजिसनखौ जाहाथे बांहोनो हायो गोख्रों खालामनो हायो बे उद्देश्य लाखिनो जों बेखौ होनाय जादों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जे जि राइस मिल मोनगोन बिथांमोना मोनदों बेखौ जाहाथे भारा होनानै बिथांमोननि जितु सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखान्थि बेखौ जौगाखां होयो बेनि अनगायैबो जों बावैसोनो आइजोफोरनि थाखाय आरो मोनसे स्किम होबावनो थिग खालामदों इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट गोग्लैयामोनबा जों बावैसोनो बेखौ स्टार्ट खालामगोन खिन्थु जों बेखौ इलेक्सननि उनावसो होनाय जागोन बेनो जाबाय आइजोआरि जौगाथाय बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों बेहाय जायफोर आइजोफ्रा फिसा फिसा दखान होयो जेनेबा साहा दखान गय बायदिसिना खावनाय फाननाय दखान मैगं फाननाय दखान बेबायदि दखान होग्रा आइजोफोरनो जों सासेयाव 10,000 रां करि होनायनि थांखि लादों आरो बेखौ जों एसेम्बलि नैबे पार्लियामेन्ट इलेक्सननि उनावनो होगोन आरो बेखिनि आसनिनि गेजेरजों जों अन्ततः जोंनि आइजो जायफ्रा बिजनेस खालामो बिथांमोनखौ जाहाथे रांखान्थि बिथिङाव गोख्रों होनो गाव गावनि बिजनेस जाहाथे गोख्रों खालामनो हायो बे थांखि लानानै होनाय जागोन बेबायदिनो जों बिभिन्न आसनि लादों जाय आसनिफोरनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रानो जा बा हौवा मानसिफ्रानो जा सेंग्राफ्रानो जा बा सिख्लाफ्रानो जा जाहाथे साख्रि नागिरनानै गावनि समखौ नस्थ' खालामालासिनो बेबायदि आसनिफोरनि गेजेरजों जाहाथे गसंना थानो हायो रांखान्थि बिथिङाव इन्डिपेन्डेन्ट जानो हायो जों बेखौ थांखि लानानै गोबां आसनि जों लादों IBS स्किम आरो बेफोरखौ जाहाथे लानो दावगाबोयो बेखौनो खावलायबाय गुबुन जिल्लायावबो होगोन गासै जों 500 पिससो होनाय जागोन हल BTR आवनो दिनै जास्ट आराम्भन नेक्स्ट हयथ' जों चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायावबो रानगोन जों गंसेल' होनाय जादों मोनसे सेल्फ हेल्प बिसोर 10 मेम्बार थायो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ जों गंसे करि होदों बेखिनिखौ इन्डिभिजुवेल बेबायदि स्किम नङा बे जास्ट सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय स्किम थेंक इउ এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে দাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত দাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে
বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।